Nek dini video samune eवनानै खिथिनोसै थावखौ होग्रोबाय सामब्रामफोरखौ हाखाना लाबाय ओमफ्राय दा बेदरखौ होनोसै बेदरखौबो हाखाना लानोसै चिकेन साव साम'खौ रुखाना लाबायनि नै दायो थावा दुंबाय थाव दुंनायखाय सामब्राम होग्रोनोसै बेदरखौबो खामसिगोनसै नै दायो चावमिनखौ एसे बेदराव एवखांबाय नै दायो सस होनोसै सया सस होनांगौ जायो एसे कालार होनांगौ आरो होनोसै बे ससखौबो होबा होजायो आरो होआबाबो जेबो नङा ससखौ होलायलायलाबो नै दायो चावमिना एवखांबाय जानोसै जोङो चावमिनखौ गोथाव जाखाबाय नै चावमिना दानिया जानोसै जाबाय नोंथांमोना अननानै जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो जों मोजां भिडिअ लाबोगोन नोंथांमोना अननानै शेयार खालामगोन आरो जों खिन्थानाय बेलखौ थुनानै होगोन